যতন মিডিয়া কক সিংনাय रखनो কক हंगे जों बेलाय खा दुमानि बिसिंतै तिनि ब्लक डेपुटेशन रिलाय दङो कायब्रै सानमुंनो तैलायै 4 पॉइंट चार्टर दिमन्नो तैयै जतनिसे खा दुमानि ओ डाबल इंजिन सरकार त्रिपुरानि बीजेपी सरकार 2 বছর जरालाय थांमानि या गलबो चिनि एडिसिनि एम्पावरमेंट विलेज कमिटी इलेक्शन खायाखै जोङो ताबुक बिग्रा थांग्रा विलेज कमिटी 6 शेड्यूलनि प्रोविजन चिनि विलेज कमिटी नो एबा फांसन लेस खायनायनि बागै चक्रांत खाय दंमानि आबनि बिरुद्धे जों दिनै खरां पिसानाय ताकुते बुकुसं अन्नाय भाबे जों राजभवन नरक थां नुखोना नरक गवर्नर नि खानि जों थाङै विलेज कमिटी टाउननि बागै खाया आबनि बागै जों वाइ गोबांमा आरो दरखास्त जरासानि दरखास्त मानि पर्यन्त जोबोर जोंनो रिप्लाइ रिया जों जरासान ब्रुम असुस्थ फोन सरि हामिया फोन खिकोप्रो फो कुसुमा मानजा फो हाय हनै जोंनो जरारिया उस्काङाव बुबाग्रा बै जों थांफ्रो बुबाग्रा हावा आसगै जों 20 मिनिट चिनि दरखास्त दरना खायनो थांमाया जों बनो चिथिरिना थांमानि लास्ट टाइम जों चिथिरिना थांमानि चिनि चिथि नारंदि जों नर दरना खायनो फैने चिथि नारंनानि सुदानसे महाराजानो सातुं आसगै आधा घंटा सातुं आसगैखा आदिन राजभवन ताकुते बुकुसं चिनि विलेज कमिटी न इन फांसन खाय चिनि जत डेभलपमेन्ट नि सामुंग ताबो जोंनो बादा खायै तनिखा तै कैसे जतनि इशु गतर कक बरक रुमाल स्क्रिप्ट बाय जों सानलायमानि चिनि बसाबती रक्ताबनि मॉडर्न सिविलाइजेशन जतनो इंग्लिश मीडियम लेखा पढ़ा खायो चारे रक्ताबो बांग्ला मीडियम ते लेखा पढ़ा खेलिया हिंदी मीडियम लेखा पढ़ा खेलिया जतनि चारे रंताबो इंग्लिश मीडियम लेखा पढ़ा खायो क्लास 8 9 10 12 परे थाइया बरक इंग्लिश बायमान हठात खायो ताबो सिक्ला सगै क्लास 12 इंग्लिश मीडियम पढ़नाय क्लास 10 इंग्लिश मीडियम पढ़नाय बो बाहायके बांग्ला सोलोंनि माननाय बो बाहायके बांग्ला बैसि कक बरक परीक्षारि माननाय हायखे चिनि बासानो चिनि राइट न चिनि मान खाय मानि कक बैसि राइट न ताबुक मथागै बांग्ला बैसि मा सिने नि जोंनो दागिरि मानो जों कन्डेम खाय ताकुते बुकुसं अबरकनो तिनो चिनि एडिसिनि बिसिङो चिनि जे स्कीम डेभलपमेंट रक अंगै दङो स्कीम रकनो जोंनो सायावै चिनि एडिसिनि अंडर द 163D एग्जीक्यूटिव कमिटी जों कमिटी फॉर्म खायमानो चिनि एग्जीक्यूटिव चीफ एग्जीक्यूटिव मेंबर बो कमिटी फॉर्म खायमानो अंडर द 163D बजुदि मुचुंखा हायके हायके जों चिनि बीसी मॉनिटरिंग नि बागै जों अलरेडी 9 कमिटी 11 कमिटी 7 कमिटी 5 कमिटी खाजाक अबरक बरक राज्य सरकार मान्यतारिया खाय इलिगेली ब्लॉक न और आचो गुबै ब्लॉक बायखे मॉनिटरिंग खारि दङ ताखौ केपसिटि एडिसी बिसिङो अबाहाय कोनो 6 शेड्यूल प्रोविजन करै 6 शेड्यूल अबाहाय कोनो रायदा करै जे 6 शेड्यूल भारतनि कन्स्टिट्यूशन जन एम्पावर खारिमान ताखौ केप बुकुसं आबन बागैनो जों तिने कायब्रै अबाहाय कायब्रै सानमुंनो तुइ चिंताबो ब्लॉक नि थाने डेपुटेशन दे दङ ओ प्रशासन बीजेपी सरकार अब ता खाका थोन जों ब्लॉक चिमिनो फाइ डेपुटेशन रुमाबाय केप्राम था सिरिं अंगे केफिले थांसिनाय नै ताबुक ताइ जों केफिलिया जरा फाइ दङ अनिर्दिष्ट कालनि बागै जों लामा बन्द खायनाय त्रिपुरा बन्द खायनाय अनिर्दिष्ट कालनि बागै ब्लॉक बन्द खायनाय ब्लॉक तागारनाय जों जरा फाइ दङ बुसुक खवाइनि जेल बुसुक तर आगरतलानि जेल बुसुकतर जों नायलायनाय ताबो जों जातन केस खालायनाय जों जातन जेला हाबनाय नायलायगोन साबनि बुसुक फान दङ हाव बाइक थांनाय हाव जों ताबो चबा कत थांलायनाय नाय दङ ताकुते बुकुक सं आबन बागै जों पहिला आगाम तिनि रिनाय ब्लग चिनि मानथाय चिनि राइट चिनि सानमुं रंनो जुदि खुनजुर कामजाय हांके नरक नाय तंदि फायनाय दाक्तिनो नरक नुगनाय त्रिपुरा हासियो कतर चबा जों संजाना थाङै दं हामबाय
বিক্রম উঠা নামলে বিক্রম উঠা নামলে YDF নামলে তিনি